खुलुमबाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव हरखाबै दावबायहैदों आरो बिथाङा गोबां मानि एबा दावबायनायनि गेजेरजों गोबां मानि दाबि दैखांनायनि बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव डक्टर लाइस्राम लाड्डु सिंह बिथाङा भाइस चेन्सेलरमोन आरो बे भाइस चेन्सेलरनि हाबा हुखा एबा खामानि दामानिखौ एबा बिथांनि जा एक्टिभिटि बे एक्टिभिटिसखौ मोजां मोनैनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों सोमावसारनानै डक्टर भाइस चेन्सेलर आगुनि जा भाइस चेन्सेलर डक्टर लाइस्राम लाड्डु बिथांखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनाय जादोंमोन आरो बेनि उनावनो गोदानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय भाइस चेन्सेलर महरै डक्टर बाबुलाल आहूजा बिथांखौ लानानै फैयो आरो बेखौ लानानै एबा बिथांजोंनो दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे दैदेननाय हानजाया थांनानै माखासे मानि दाबि दिखांनायनि गेजेरजों बिथाङा बाथ्रा फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव लांदां जानानै थानाय बेसेबां साख्रिनि मासि दं पोस्ट दं बे पोस्टखौ थाबैनो आबुं महर होनांगौ जाय बिथांमोना जयगता दं बिथांमोनखौ थाबैनो थिसननांगौ एबा लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामनांगौ होननानै दाबि दैखांदों लोगोसे बिथाङा अजद होबावदों दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आनजाद खुंथाय एबा बायदि बिथिंनि जेंनाया दासिमबो जोबाखै एबा दासिमबो दंबावो माखासे जेंना दंबावो होननानै बाथ्रा बुंदों एबा अजद खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगोसे टेकनिकेल आरो नन टेकनिकेल जेसेबांखिनि लांदां मासि जानानै दं बे लांदां जानाय मासिखौ आबुं खालामनो थाखाय दाबि दिखाङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दावबायहैनायनि गेजेरजों मा दाबि खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजानिफ्राय माबायदि फोरमायदों एबा माबायदि दाबि दिखांदों बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोङो दिनै बेयाव भाइस चेन्सेलर बिथांजों जोङो मोनसे सावरायनायाव बाहागो लानो थाखाय सफैदों आरो बिनि गुबै कारनानो जाहैबाय जे जि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि इयुन आरो आथिखालनि थासारि आरो फरायसा फरायसुलिनि भबिष्यत आरो जोंनि सोलोंथाइ गोजौ सोलोंथाइ आरो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंनि गोथां थैजों सोरजिजानाय गायसनजानाय बे मुलुगसोलोंसालि आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु फरायसा आफाद माहारियारि आफाद दिनै जोङो मिरुनि आफाद आरो जोंनि इउनिभार्सिटि कमिटि जोङो जथायै बेयाव भाइस चेन्सेलरखौ लोगो हमनानै जोंनि जिखिनि दाबिफोर दङ जिखिनि जेंना दङ थांनाय समाव जिखिनि थासारि जिखिनि परिबेस जालांबाय बिनि भाइस चेन्सेलरखौ जोङो बायदिसिना थासारियाव बिथांनि जि मन'पलि बिथांनि एग्जामनि सिस्टेमाव जिखिनि डिसक्रिपेन्सिस गासै जोंनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतखौ नायनानै बिथांखौ जोङो बिनिफ्राय बिदाय होनो गोनां जादोंमोन बा होखारहरनो गोनां जादोंमोन दा गोदान भाइस चेन्सेलर फैबाय बिथांजों जोङो थांनाय खनसेयावबो लोगो हमदों माखासे जोंहा दाबि दङमोन आरो बावैसो जे बेयाव 34टा पस्ट दङ टिचिं प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसार एस'सियेट प्रफेसारनि बे पस्टआ गोलाव समनिफ्राय खालि जानानै दङ बे पस्टखौ गोख्रैनो सुफुंनांगौ आरो एपइन्टमेन्ट होनांगौ आरो जोंनि दाबिया जाबाय जोंनि ओनसोलनिफ्राय सिक्सिडुल ओनसोलनिफ्राय आरो जिखिनि जोंहा रिजार्भेशननि बेबस्था दङ बिनि आधाराव मेक्सिमाम लेभेलाव जोंनि जायफोरा डिग्री कमप्लिट खालामबाय जायफोरा नेट स्लेट दङ जायफोरा PhD लानानै दङ बिथांमोना बेयाव एपइन्टमेन्ट मोननायनि थ्रु मेरिट बेसिस मेरिटनि आधाराव बे खाबुखौ मोननांगौ आरो बे पस्टफ्रा भेकेन्ट जाना थायोब्ला डिपार्टमेन्टनि फेकाल्टिया खालि जागोन आरो डिपार्टमेन्टआ मोजाङै सोलिनाय नङा सोलियाब्ला बेयाव टिचिं लार्निंनि बेबस्थाया मोजां जानाय नङा क्वालिटि इडुकेसन जानाय नङा जायनि थाखाय जोंनि जि मोनसे भबिष्यत जोंनि जि इयुन जोंनि हिउमेन रिसोर्स दानायनि बे जि जोंनि थांखि बियो जाफुंनाय नङा दा बेखायनो जोङो बे पस्टफोरखौ गोख्रैनो सुफुंनांगौ एडभार्टाइजमेन्ट होनांगौ आरो जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलि जायफोर केन्डिडेट जागोन बिथांमोना बेयाव
माने एपइन्टमेन्ट मोननांगौ बे दाबिखौ लानानै जों फैदों। गुबुन मोनसेया जाहैबाय जे टिचिं स्टाफनि सेंसन पस्ट फैनो गोनां दङ आरो आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों गोबां खेब सावरायनाय जाबाय। जे टिचिं स्टाफ आरो नन टिचिं स्टाफनि रेशिय'आ बेयाव सिमिलारिटि थानांगौ। दा बे बिराद गेप जानानै दङ आरो बेखौ एपइन्टमेन्ट होयोब्लासो बे नन टिचिं जि स्टाफनि गेजेरजों डिपार्टमेन्टआ मजबुतै सोलिगोन आरो स्ट्रेंथेन जागोन। दा बेखायनो सरकारनिसिम जों बेखौ दाबि हरदों जे गोख्रैनो बेखौ सुफुंनांगौ। आनजादनि बेलायाव दाबो माखासे जिखिनि रिफर्मेसन खालामदोंब्लाबो सम मथे आनजाद खुंनाय, सम मथे रिजाल्ट होनाय आरो जोंनि मार्कशीट आरो मार्क्सनि बेलायाव जाहाथे थांनाय समफोरनि बायदि माने 100आव 70-80% स्टुडेन्टआ फेल जानानै बन्सित जानो गोनां जाया आरो बे गुबुन गुबुन इउनिभार्सिटिया जि पलिसिखौ बेस्ट अफ दा बेस्ट हिसाबै एडप्ट खालामदों बे पलिसिनि आधारावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो हाबा मावनांगौ आरो जाहाथे भबिष्यत जोंनि इयुन जोलैया कुनु जेंनायाव आनजादनि माने सम मथे खुंनाय, आनजादनि रिजाल्ट फोसावनाय, बिनि मार्क्सनि बेलायाव कुनु खेलिमेलि जाया जों बेखौ नोजोर होबोदों आरो जोङो बुंबोदों आरो दिनैबो जोङो बिनि सायाव खोथा बुंगोन। गुबुन मोनसेया जाबाय उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे केम्पास गायसननो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय 4 डिपार्टमेन्ट आसाम सरकारा हरगोन होननानै खोथा होदों। दा मुलुगसोलोंसालिया जिहेतु बे मादार इन्स्टिटिउसन, बिनि जुदि एक्सटेनसन मोनसे केम्पास गायसनोब्ला मादार इन्स्टिटिउसननि जथेस्थ' बेयाव रल थायो आरो बेखायनो भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रार बिथांमोना बे बिथिङाव मैखोमै खामानि मावनांगोन आरो जों दिनै खावलायगोन जे इउनिभार्सिटिया टीम इउनिभार्सिटि हिसाबै हाबा मावनांगौ। बेयाव जाहाथे इउनिभार्सिटि सिङाव कुनु बेबायदि रावनिबो गावनि गोसो मथे, गावनि माने थांखि मथे आरो गावनि पारपासखौ सार्भ खालामनाय मथे कुनु जाहाथे इउनिभार्सिटियाव बेबायदि रल प्ले खालाया। बयबो इउनिभार्सिटिनि भबिष्यत आरो बिनि जि हाबा मावलांनांगौनि थाखाय बा ग्रेटार इन्ट्रेस्टखौ लानानै जि अबजेक्टिभजों बड'लेण्डनि बे हार्टलेण्डआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गायसननाय जादोंमोन बे अबजेक्टिभा फुलफिल जानांगौ। जों बेखौ हास्थायो आरो जोंनि भबिष्यत जि इयुन जोलैनि रिजाल्टआ जाहाथे मोजां जायो बेखौ जोङो हास्थायो। गुबुन फारसेथिंहाय मैया क'क्राझार इउनिभार्सिटि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फैनानै गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय बिटिआर सरकारनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै फाउन्डेसन ले खालामदों आरो बेयो एनादार मोनसे जोंनि माइलस्टोन सोलोंथाइनि बिथिङाव, हायार इडुकेसननि बिथिङाव आरो जोङो आसाबादि जे क'क्राझार इउनिभार्सिटिया खोब स्पिडि माने ग्रौथ बड'लेण्डआव मोननै इउनिभार्सिटिनि गेजेरजों जोङो माने सोलोंथाइनि बिथिङाव बांसिन जौगानो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। गोजोन्थों।